नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। जोङो दिनै मोननै जोंनि बिटिसिनि आइजोफोरनि थाखाय इम्परटेन्ट आपडेट जोङो सावरायगोन। गभर्नमेन्ट स्किम, आसाम गभर्नमेन्ट स्किमनि अरुणोदय 3.0 नि सायाव गभर्नमेन्टआ मोनसे बिग आपडेट फोसावदों रां सोनायनि सायाव। नोंथांमोनाथ' मिथिखायो अरुणोदय 3.0 नि रांखौ नोंथांमोना थाबैनो मोननो थांगासिनो दं। আমাৰ বিটিচিত আজিৰে পৰা উদ্যমিতা অভিযানৰ ধন বিতৰণ আৰম্ভ হ'ল আৰু 12 তাৰিখৰ পৰা অৰুণোদয় আৰম্ভ হ'ব। সেই ধৰণে অসম চৰকাৰৰ উন্নয়নমূলক আঁচনিসমূহ যিসমূহ বিটিচিত ইলেকশ্যনৰ কাৰণে আমি কৰিব পৰা নাছিলোঁ, আজিৰ পৰা সেই আঁচনিবিলাক বিটিচিত ৰূপায়ণ আৰম্ভ হ'ব। বিটিচিত নতুন অৰুণোদয় কিমান দিয়ে? প্ৰায় 4.5 লাখ হ'ব সৰ্বমুঠ গোটেই কেইখন 5খন জিলা মিলি। बेनि सायाव गभर्नमेन्टआ मोनसे बिग आपडेट फोसावदों। जोङो बेनि सायाव नायगोन आरो नैबे गिबियावनो जोङो नायग्रोगोन नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किम। जोंनि बिटिसिआव नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमा जागायबाय। रां सोनाय आइजोफोरनो बिजनेस मावनो 10,000 रां सोनाया जागायबाय। गोबां जोंनि बिटिसिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बे स्किमाव एप्लाइ खालामदों। नोंथांमोनाथ' मिथिखायो बे स्किमनि आं नोंथांमोननो नैबे चेनेलनि जोहै गोबां आपडेट होबोबाय। दा नोंथांमोना फाइनेलि 10,000 रां मोननो थांगासिनो दं। नैबे 10,000 रांखौ नोंथाङा मोनगोन। गोबाङानो मिथिया नोंथाङा नैबे 10,000 रांखौ इनसेन्टिभ गिफ्ट हिसाबै नोंथांनो गभर्नमेन्टआ नैबे 10,000 रांखौ नोंथांनो होगोन। नोंथाङा बेखौ नैबे 10,000 रांखौ गभर्नमेन्टनो हरफिननो नाङा। नैबे 10,000 रांखौ नोंथाङा मोनथारगोन। नाथाय आरो नोंथाङा 10,000 रां मोनखांनानै नोंथाङा बे फैसाखौ नोंथाङा मोजां खामानियाव बाहायोब्ला, मानो होनब्ला नोंथांनो बे फैसाखौ गभर्नमेन्टआ जाहाथे बिजनेस नोंथाङा मावनानै उद्यमि जायो, बेनि थाखाय नोंथांमोननो नैबे 10,000 रांखौ गभर्नमेन्टआ हरगोन। नोंथाङा मोनसे मोजां बिजनेस अमा फिनाय, बोरमा फिनाय, दाउ फिनाय बायदिसिना नोंथाङा बिजनेस मावनानै जुदि गभर्नमेन्टनि नोजोराव देखायनो हायो आरो नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमनिफ्राय नोंथाङा आरो रां मोनबावगोन। नैबे 10,000 रांखौ नोंथाङा मोजां खामानियाव जुदि बाहायोब्ला। आं बेखौ नोंथांमोननो सिगांनि भिडिअफोरावबो खोथाबोबाय दं। दानिया गोबाङानो आरो मोनसे बाथ्राखौ सोंहरदों, बेनो जाहैबाय महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ डाइरेक्ट बेंकआव मोनगोन नामा? आधार लिंकनि थ्रुयै, डिबिटि लिंकनि थ्रुयै डाइरेक्टयै बेंकआव मोनगोन नामा? बा सोरबा सोंहरदों चेक मोनगोन नामा? बेबायदि सोंहरदों। बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो खोथानि। नैबेयावथ' रोखायै लिरनाय दं, नोंथांमोना नुनो मोनदों। डिबिटि सिस्टेमनि थ्रुयै आधारजों बेंकजों लिंक थानाया मेन्डेटरि होननानै नैबेयाव लिरनानै होदों। मानो होनोब्ला डिबिटि सिस्टेम, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेम, बे सिस्टेमनि जोहै हरनायनि डाइरेक्ट एकाउन्टआव सोना हरनाय, आधारजों बेंकजों लिंक थानाय बेंकआव डाइरेक्टयै सोना हरनायनि बाथ्रा बेयाव गभर्नमेन्टआ बुंबोबाय थादोंमोन। नाथाय बेबायदि सिस्टेमाव नोंथांमोना मोननाय नंला। मानो होनब्ला प्रत्येक मिटिङाव जों नुनो मोनदों नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि थाखाय गभर्नमेन्टआ समस्ति वाइज मिटिंनि थ्रुयै मोनसे मिटिंनि थ्रुयै चेक राननाय जोङो गोबां भिडिअफोराव जों नुनो मोनदों। मानो होनोब्ला नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट हेन्ड टु हेन्ड चेक मोनगोन। नोंथाङा बे चेकखौ सेफायनानै डाइरेक्टयै नोंथाङा बेंक एकाउन्टआव लानो हागोन। नाथाय नोंथांनि बेंक एकाउन्टआव बे डाइरेक्टयै नोंथाङा चेक मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया बेनि रां सोनाय जोंनि बिटिसिनि समस्ति वाइज रां सोनायनि डेटआ माब्ला? बेनि डेटखौ गोबाङानो मिथिनो लुगैदों आरो बेखौ नोंथाङा बोरैहाय मोनगोन बे डेटखौ गावबागावनि समस्ति। मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ फेब्रुवारि मान्थआव बे स्किमनि गासैबो आसामनि अल आसाम फैसा सोनायनि डेटखौ फोजोबहैनायनि बाथ्रा बुंदों। मानो होनब्ला मोनफ्रोमबो समस्ति, आसामनि गासैबो समस्तिनि बेनिफिसारिफोरा फेब्रुवारि मान्थसिम गासैबो
बे स्किमनि रांखौ मोनजोबगोन होननायनि बाथ्रा बुंदों। मानो होनब्ला फेब्रुवारि मान्थआव फोजोबहैगोन बे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 फैसा राननायनि हाबाफारिखौ। दा जोंनिया नैबे BTCनिया डिसेम्बर जानुवारि मान्थआव गोबां बेनिफिसारिफोरा रां मोननो थांगासिनो दं। दानिया बेनि डेटखौ नोंथाङा बोरैहाय मोनगोन? बेनि डेटखौ नोंथांमोना नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि VO बिथांमोननिसिम जगाजग लाबाय थाबानो जाबाय, बा नोंथांमोननो बे VOआ डाइरेक्टयै नोंथांमोननि ग्रुपआव आपडेट हरखागोन जेब्ला बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ रानगोन। मोनसे मिटिंनि जोहै समष्टि वाइज बे स्किमनि रांखौ गभर्नमेन्टआ रानगासिनो दं। जोंनि BTCनिया थाबैनो बे स्किमनि समष्टि वाइज स्किमनि रांखौ मोननो थांगासिनो दं। दानिया बेयाव गोबांनियानो रिजेक्टबो जादों। बेखौ नोंथाङा नायनो हागोन। नैबेयाव नोंथांमोननो खोथाहरनि ब्लक वाइज नैबेयाव डिस्ट्रिक्ट वाइज डाटाबो होना दोनदों। आङो बेखौबो नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'आव खोथाहरबाय। डिस्ट्रिक्ट वाइज बेसेबां मानसिया फर्म साबमिट होदोंमोन, खैजोननिया रिजेक्ट जादों, खैजोननिया नैबे BLSCआव रिजेक्ट जाखो, खैजोननिया DLMCआव रिजेक्ट जाखो, नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों। हमना ला जोंनि BTCनि नोंथाङा जुदि नायनो सानदों डिस्ट्रिक्टनि ब्लकआव खैजोन बेनिफिसारिया रां मोननो थांगासिनो दं। नैबे आं मोनसे डिस्ट्रिक्टनि नोंथांमोननो खोथाहरनि। नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि आं नोंथांमोननो आपडेटखौ खोथाहरनि। चिरां डिस्ट्रिक्टआव खैजोन बेनिफिसारिफोरा रां मोननो थांगासिनो दं। नोंथांमोना गावबागावनि नैबेयाव क्लिक खालामनांगोन। गावबागावनि नैबे डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन। आं नैबे चिरांनिखौ देखायनि। चिराङाव मोननै नैबेयाव डिस्ट्रिक्ट नुनो मोन्दों नोंथांमोना। नैबे बर' बाजार आरो सिडली चिरां मोननै ब्लक दङ। बेयाव फ्रम नैबे बर' बाजार ब्लकआव 37,143 बेनिफिसारिफोरा एप्लाइ खालामदोंमोन आरो फ्रम रिजेक्ट जादों नैबे 7,886 बेनिफिसारिफोरा अलरेडि रिजेक्ट जादों। बे रिजेक्ट जानायनि जाहोना जाहैबाय बेयाव गोबां गाइडलाइन होनानै दोनखादोंमोन। नोंथांमोना बे गाइडलाइननि मथे गोरोबाखै नोंथांनि बे डाटाया, बेयावनो गोबांनियानो दानजादों। आं बेखौ सिगांनि भिडिअ'आव खोथाखांबाय। दानिया नैबे एप्रुभ जानाय चिरां डिस्ट्रिक्ट नैबे ब्लक बर' बाजार ब्लकआव 29,245 बेनिफिसारिफोरा फाइनाल रां मोननो थांगासिनो दं। नोंथांमोना बे डिसेम्बर आरो जानुवारि मान्थनि गेजेरावनो रांखौ मोनगोन, 10,000 रांखौ मोनगोन। जास्ट नोंथांमोना गावबागावनि नोंथांनि VO बिथांमोनजों सेल्फ हेल्प ग्रुपनि VO बिथांमोनजों जगाजग खालामबाय थाबानो जाबाय। मिटिंनि सिडिउलखौ नोंथांमोना बिथांमोननिफ्राय मोनगोन। मानो होनब्ला मोनसे समष्टि वाइज मिटिंनि जोहैसो बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांनि चेकखौ राननाय जादों। दानिया बेबायदिनो नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन। दानिया जोङो अरुणोदय स्किमनि जों आपडेटखौ सावरायनि। दानिया जोङो अरुणोदय 3.0 नोंथांमोनाथ' मिथिखादों अरुणोदय स्किमनि रांखौबो गभर्नमेन्टआ नैबे डिसेम्बर मान्थनि 12 तारिख खालिनो सोनायनि बिग आपडेट फोसावदों। जोंनि BTCआव गोग्लैनाय जाय बिथांमोना अरुणोदय स्किमाव एप्लाइ खालामनानै सिलेक्ट जाबाय, नोंथांमोना नैबे 12 डिसेम्बराव रां मोननो थांगासिनो दं। नाथाय गभर्नमेन्टआ नोंथांमोनखौ मोनसे खामानि मावनानै लानो खोथादों। बेनो जाहैबाय गोबांनियानो दाबो नैबे आं दहाय बुंनाय DBD डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार सिस्टेमा गोबांनियानो इनएक्टिभ जानानै दं। बेखौ नोंथांमोनखौ थाबैनो गभर्नमेन्टआ रां सोयैनि सिगांनो गभर्नमेन्टआ आधारजों बेंकजों लिंक खालामनानै लानो थिनदों। बेंकआव थांनानै नोंथांमोना थाबैनो जाय बिथांमोना अरुणोदय 3.0आव एप्लाइ खालामदोंमोन, जुदि नोंथाङा नैबे DBTखौ एक्टिभ बानायाखै, बेंकआव थांनानै नोंथांमोना थाबैनो बेखौ एक्टिभ खालामनानै लाब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ।